नाग्रिजुलि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि सिङाव थानाय जि पिप्लानि गामि बेवहाय सासे फरायसा बे फंबायनि नामानो जाहैबाय नेरसोन बसुमतारी। बिथाङा 2020 निफ्राय बिथाङा बेमाराव गोलैनानै दङ। जोंबो नाग्रिजुलि आनसलिक हिसाबै दिनै जों खबर लानो फैदों। बेवहाय मिथिनानै मोनदों बिथाङा 2020 मायथाइयाव हाई सेकेन्डारि पास खालामखांनायनि उनाव गोदानै 2021 बिथाङा डिग्री एडमिशन लादोंमोन। बे डिग्री एडमिशन लाखांनायनि उनावनो बिथाङा नार्भ एबा रोदानि जे बेमार बेवहाय बिथाङा भुगिनानै दङ। बेवहाय जेसांखिनि न'खरनिफ्राय नायनांगौमोन बेखौ न'खरनिफ्राय नायनाय जादों। बेवहाय जिखिनि आंखाल थाखा फैसानि आंखाल जेसांखिनि होनांगौमोन एबा फैसा जिखिनि लानानै नायनांगौमोन मोजां मेडिकेलाव बेबायदि नायनो हायाखै थाखा फैसा गैयिनि थाखाय। बेखायनो जोङो एबसु हिसाबै नाग्रिजुलि आनसलिक कमिटि अल बड' स्टुडेन्टस इउनियननि जानानै जोङो गभर्नमेन्टखौ आपिल खालामो जेन बिथांखौ नायनो थाखाय बिथांनि जे देहाखौ मोजां खालामनांगौनि थाखाय जेन जोंनि UPPL गभर्नमेन्ट चिफ प्रमद बर' सार बिथाङा जेन बाहे फंबायखौ जेन बाहे मोजां मेडिकेलाव जेन रायलायलायनायनि गेजेराव थिसनो बेखौ जोङो एबसु हिसाबै आपिल खालामबाय। नाग्रिजुलि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै जोङो प्रमद बर' सार बिथांखौ जोङो रिकुवेस्ट खालामो जेन फंबाय नेरसोन बसुमतारी फंबायखौ जेन अनहरो बेखौनो सारनिसिम रिकुवेस्ट खालामनाय थाबाय। जेरै जादों गासैबो बेमार नायजोब्बाय। नायनायनि उनाव जोंनि प्रमद सारा नायनोबा नायफैथोंसै आंनि गथ'खौ। ओमफ्राय बिनि उनाव आं नायनोबो हायाखिसै। हायैनि थाखाय आं दा न'आव दोनथ'यो फिसाखौ। आं बहुद नायबाय। नायनानै आं गोसोखौ मोजां मोनाखिसै। आरो प्रमद सारा नायनो फैदो बेखौ आं एसे मोजां मोनगोन आरो।